खुलुमबाय जेन बड' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। अल आसाम ट्राइबेल युथ लीगनिफ्राय बिटिआर सरकारनिसिम मोनसे दाबि। जाय समाव आसामाव बियाब दाफामफिननाया बावैनो जानो थांगासिनो, बे समावनो मोनसे अजद दैखांदों अल आसाम ट्राइबेल युथ लीगआ। दासान्दि आसामाव बियाब दाफामफिननायखौ लानानै गोबां सानसुमैफोरखौ खालाव खासाव जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो बयबो गाव गावनि मोन्दांथिखौ फोरमायदों जि बियाब दाफामफिननायाव थाखानाय एसटि रिजार्भेसनआ मा जागोन। बर'फोरनि मोनथाय, ट्राइबेल माहारिनि मोनथाया गोमालांगोन नामा? बे समाव बेखौ लानानै बयबो खालाव खासाव जानानै दं। मानोना गोबां सानसुमैफोरानो बियाब दाफामफिननायनि गेजेरजों बिटिआरनि सिङाव गोग्लैनाय लकसभा बियाबनि एसटि रिजार्भेसन थामहिनबा क'क्राझार लकसभा बियाबनि एसटि रिजार्भेसनखौ गोमालांगोनखौ सन्देह खालामदों। बेबायदिनो बिखौ लानानै अल आसाम ट्राइबेल युथ लीगआ बिटिआर सरकारनिसिम मोनसे अजद लाबोदों आरो बे अजदनि गेजेरजों बिटिआर सरकारखौ खावलायदों दि बिथोन मोनखानाय बायदियै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय नन ट्राइबेल सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनांगौ। जायखौ इभिक्सन खालामोब्लासो भारत सरकार आरो आसाम सरकारा बियाब दाफामफिननायखौ मोजाङै मावफुंनो हागोन। आरोबाव बियाब दाफामफिननायजों क'क्राझार लकसभा बियाबनि एसटि रिजार्भेसनआ गोमायोब्ला बेखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा होनना फोरमायदों अल आसाम ट्राइबेल युथ लीगनिफ्राय। बेजों लोगोसे बिथोन होखानाय बायदियै ट्राइबेलफोरनि हायाव थानाय नन ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारथारनांगौ होननानै बिटिआर सरकारखौ खावलायदों। सेरफांगुरि भिसिडिसिनि सिङाव थानाय देबोरगाव गामिनि सोद्रोमा राजेन्द्र रायनि सायाव रां जाख्ल'नायनि गोख्रों अजद दैखांदों गामिनि रायजो राजाफोरा। रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय समनिफ्रायनो सरकारनि बिथांखिफोरखौ जाय बिजाथिफोरा मोननांगौ बेफोरखौ मोनथावै बिजाथिफोरनो होबोगासिनो दं। बेजों लोगोसे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण न'नि मुङाव 1000 रां आरो सि सुग्रा मेसिननि मुङावबो 2000 रां लानायनि गोख्रों अजद दैखांदों। आरोबाव अरुणोदय बिथांखिखौ सरकारनि बायदिब्ला नोरजिया रान्दिया हिन्जाव, बैसो जानाय हाबा जायै आइजो, नखराव खामानि मावनो हायै सुबुंफोरासो गिबियाव मोननांगौ। नाथाय बे गामियाव गोबां नोरजिया रान्दि आइजोफोर दं जाय गासैबो सरकारनि अरुणोदय बिथांखिखौ मोनाखै। भिसिडिसिनि सोद्रोमा राजेन्द्र रायनि बेफोरबायदि सायख'नायखौ रायजो राजाफोरा गोजोननाय मोनै फोरमायनायजों लोगोसे बेफोरबायदि सोद्रोमाफोरखौ सरकारा नोजोर लाखिनांगौ, लोगोसे बेफोर सायख'नायखौ सरकारा थाबैनो सुस्रांनानै होनो राहा लामा लानांगौ होननानै रायजो राजाफोरा सरकारनि फारसे खावलायहरदों। क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटि बोखारनायखौ होबथानो ज' जायाब्ला जायखिजाया दैदेनगिरिखौनो होसोनाय जागोन होनना हुमखि होयो एनएलएफबिनि सोद्रोमाफोरा। लोगोसे बर'नि गासैबो आफादफोरखौ ज' जानानै क'क्राझार लकसभा बियाबनि एसटि बोखारनायखौ होबथानो थाखाय खावलायहरदों खौरां बिजोंनि गेजेरजों एनएलएफबिनि सोद्रोमाफोरा। थांनाय 2 जानुवारि खालि नगाव पुलिसआ नंखाय सना फालांगि खालामनो फैनाय 3 सुबुंफोरखौ हमदों। नगाव पुलिस थाना हाइबारगावनि एसआइ आबाज्योति राभानि दैदेननायाव पुलिस मावफारियाफोरा रायजो राजानि हेफाजाब लानानै नंखाय सनाजों लोगोसे 3 दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। लोगोसे हमजानाय दायनिगिरिफोरनिफ्राय गंसे एयारगान आरो गंसे टयगान बोखांनो हायो। हमजानाय 3 दायनिगिरिफोरखौ मध्य प्रदेशनि मौजाज गामिनि थागिबि निखिल सिंह, अभिनव रबात आरो गुबुन सासेखौ शिवम मिश्रा होनना खौराङाव मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।